बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआरि जौगानायनि थाखाय जेब्लाबो जयै खामानि मावगोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि सतीश चन्द्र फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजादों आरो बे जथुम्मानिनो दिनै जोबथा सान। बे जोबथा सानावनो मेहेरगोनाङै गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो। बे जथुम्मानिनो गेवलां मेलाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै हारिनि जौगानाय फरायसालिनि गोबां जेंना सुस्रांनायनि थाखाय गोनां बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसेयैनो बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनि जौगानायनि थाखाय जेब्लाबो जयै खामानि मावगोन होननानैबो खोथा होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद सिमेन्सापुरियाव गाजा गोमजायै बोसोरारि जथुम्मा खुंदों। मोन्नैबो आफादा हारिनि थाखाय जोबोद गोनां। थांनाय सोमावसारनायनि समाव आइजो अनसाय आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौ अरायसम बियो जारिमिनाव थालांगोन आरो दंबाय थायो। दा फैबाय थानाय समाव हारिखौ गोख्रों खालामनो थाखाय हारिनि हारिमु हारिनि थामोनथा सिनायथिखौ लाखिनो थाखाय हारिनि गुबुन गुबुन जौगासारनाय नांगौनि बिथिंफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय मोन्नैबो आफादा गोख्रोङै हाबा मावनांगोन। दा बेनिखायनो जों बयबो हास्थायो आरो आसामनि खना खनला रायजो जानाय बर' फिसाफोरनि थाखाय जिखिना बिटिआरनि बाहेरायाव थागोन बर' कसारि काउन्सिल दानाय जादों। दा बे बर' कसारि काउन्सिल आरो बिटिआर काउन्सिल मोननै काउन्सिला लोगो नांनानै जोंनि जेसेबां आफादफोरखौ मदद खालामनायजों लोगोसे जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौबो गोख्रोङै जोङो नोजोर होगोन आरो हाबा मावलांबाय थागोन। बे प्रभिन्सियेलाइजेसननि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बयबो मिथिगौ आसामाव जोबोद कमप्लिकेटेड इस्युआनो जाबाय इडुकेसनेल इस्यु। दा बेखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकारा पजिटिभलि नाजागासिनो दङ आरो जोंबो बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। जोंना क'क्राझाराव नङा सारा आसामावनो जागोन आरो बिनि थाखायबो जों हाबा मावबाय थादों जाहाथे जोंनि राइटआ थायो। बेथ' नोङो डिरिजार्भआ नोङो पार्सेन्टनि लोगोआव सब बाथ्रा। दा बिनि उनावबो जों माबायदि जोंनिखौ जों लाखिनो हायो बेखौ नाजाबाय थादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।